गिबि गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आं खुलुमहरनाय जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे फैबाय थानाय समफोराव बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय था। फट'खौ मोजाङैनो नायना लादो रायजो राजा नोंथांमोन। लोगोसे बे मानसिखौ नोंथांमोननि सोरबाफोर जुदि सिनायोब्ला आंनो आंनि बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। मोजाङै नायना ला फट'खौ आरो बेफोरबायदि मानसिखौ जोङो मोजाङै सिनायना लानाया दा समाव जोबोद इम्परटेन्ट दै। जेरावनोखि बांद्राय गोबावानो जायाखै रायजो राजा नोंथांमोन। दाख्लै थांनाय बावैसो सिगां नङा होमब्ला दुधनैयाव बर' सिख्ला सानै जिनाहारि खालामबाय। बिदाया जायबा जिनाहारि खालामग्रा बेनि न'खराव सोंदावनो थांनायावनो बिनि बिदाखौबो माने बिसोरनि न'खरनि मानसिफोरा जं सेखाजों एटाक खालामनानै जायगायावनो बिखौ माने फोथैयो आरोना। बेल' नङा रायजो राजा नोंथांमोन, जों गोदो समनिफ्रायनो बा जारिमिन समनिफ्रायनो जाय हारिफोरजों जोङो दानलाय सुलाय खालामबोनांदों, जाय हारिफोरनि सुबुंफोरजोंनो जोंनि बिमा माहारिफ्रा जिनाहारि खालामनानै फोथैजाबोदों, बैफोरबायदि हारिजोंनो दिनैनि समसिमहालागै खारफानाय, हाबा जाहैनाय बायदिसिना जानाय जाथायफोरखौ जोङो नुनो मोनबाय थायो। बेफोर जोबोद लासिं सिं आरोना। बैफोरबायदि मानसिनि थाखायनो थारमाने जोङो माने लासिं सिं जानांगौ जानानै फैयो आरोना। बेफोरबायदि जोलैनि हांगार जाय मानसिफोरानोखि जोंनि हारिमुनि महर मुस्रियाव गोसोम दागो फोनाङो, बेफोरबायदि जोलैनि हांगार मानसिफोरखौ एक्सुवेलि जोंनि हारिनि गेजेराव दोननाङा आरोना। जोंनि बर' हारिनिफ्रायनो माने बिसोरखौ आउट खालामनांगौ। बेफोरबायदि जोलैनि हांगार मानसिफोरखौ मानि थाखाय आउट खालामनांगौ होनना बुङोब्ला जोंहा मोनसे गिनाय दं। जाय गिनायानो जाहैबाय मा, जोंनि इयुन जोलैनि थाखाय। जेरावनोखि दिनै जों बेफोरबायदि जाबाय थानाय जाथायखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिनसो जाबाय थानायखौ नुनो मोनदों। जायफोर जाथायखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा गोदो समनिफ्रायनो होबथाबोनो नाजाबाय थादोंमोन। जेसेनो होबथानो नाजाबोदों एसेनो माने बांसिनसो जानायखौ जों नुनो मोनदों दिनैनि समसिमहालागै दै रायजो राजा नोंथांमोन। माने बाथ्राया ओरैबायदिसो जाहैदों मा, नोंसोर जेसेनो होबथागोन जों एसेनो खालामगोनसो होननाय बायदि जाहैदों। लोगोसे मोनसे भिडिअ भाइरेल जानाय नुनो मोनदों आरो जाय मानसिया बे भिडिअखौ माने रेकर्ड खालामदोंना, बेनि थाखाय स्पेसियेलि आं आंनि बे भिडिअनि गेजेरजों साबायखर बावहरबाय। गाज्रि केरेक्टारनि मानसिफोरखौ जों दिनै समाजाव सिनायना लानाया जोबोद इम्परटेन्ट। लोगोसे जायफोर मानसिफोरानोखि समाज बेरेखा, समाजनि नेमखान्थिनि बारगा खामानि मावग्रा सुबुंफोर, बैफोर सुबुंफोरखौ बयहाबो होबथानो मोन्थाय दङ। आरो बे भिडिअनि गेजेरजों जोङो सानै बर' आइजोनि देहा फालांगियारि खालामनाय नुथायखौ जों नुनो मोनदों। बे आइजो सानैया आउट अफ आसाम बबेबा कम्पानिफ्राव थायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बर' सानै आइजोनि गेजेराव सासेया बिसनायाव जिरायनानै मबाइल नायबाय थानाय आरो सासेया गुबुन हारिनि सोरबा हौवाजों उनथिंजाहाय माने गाज्रि सोमोन्दो जाबाय थानायखौ बे भिडिअनि गेजेरजों रोखा रोखा नुनो मोनदों आरोना। अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन, बेसे लासिं सिं, लाजिनायबो गैबावा बिसोरनाव। गुबुन स्टेटआव कम्पानिफ्राव खामानि मावहैनो गोबां बर' आइजोफोर थाङो, गोबां बर' सिख्लाफोर थाङो आरोना। बेनिनो 50%आ बे लाइननि खामानिखौ मावनो थाङो रायजो राजा नोंथांमोन। आरो बेफोरबायदि लाइननि खामानि मावनायाव जोंनि बर' हौवा माहारिफोरनिबो सापर्ट दं। जायफोरनोखि बेफोरबायदि लाइननि खामानि मावनानै बिसोरो गावबा गावनि जिउखौ दैदेनगासिनो दङ। लोगोसे मोनसे बाथ्राया मा, बे मानसिखौ जुदि सोरबाफोर सिनायोब्ला नोंथांमोना नैबे आंनि वाट्साप नाम्बाराव वाट्साप मेसेजनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। माबा मोनसे प्रब्लेमखौ लानानै बा बायदिसिना बिथिंनि सायाव नोंथांमोना आंनिसिम फोरमायहरनोब्ला होनानै दोननाय नैबे वाट्साप नाम्बाराव नोंथांमोना SMS नि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। जेरावनोखि दिनै सासेनिफ्राय सानै, सानैनिफ्राय साथाम, साथामनिफ्राय साब्रै बेफोरबायदिनो बांलाङै दिनैयो बेसेबा माने बिसिना मोनसे गेदेर गें रखम जाहैबाय। आरो बेफोरबायदि मानसिखौ हमब्लाबो जेसेबां साजा हो बिसोर मालाबाबो फोरमाया। नांगौबा बिसोरो बुजा थैलांगोन, अब्लाबो बिसोरो गावसोरनि गुदि जायबा खर' जायनोखि बिसोरखौ बे खामानियाव दैदेनो, बे खामानियाव बिसोरखौ सापर्ट होयो, बे मानसिखौ बिसोरो मालाबाबो
खोन्थाया। बे थांनाय बाराव गुवाहाटियाव हमजानाय बा बै बेंगालराव हमजानाय बा बहाबा बै मानास नेसनेल पार्कआव हमजानाय बिसोरखौ एसेबां सेबदों अब्लाबो बिसोरो मालाबाबो फोरमायाखै। आरो बे लाइननि मानसिखौ आरो बे लाइननि खामानिखौ दैदेनबाय थानाय जायबा लिडार, बे लिडारा रावबो गुबुन हारिनि नङा रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' हारिनि गेजेराव दङ। आरो जायफोर मानसिफोरानोखि बे लाइननि बिजनेसखौ दैदेनगासिनो दङ बिसोरबायदि मानसिया जोंनि गेजेराव लाक्जारि स्टाइल, जेन्टेलमेन स्टाइल, बिराद गोरों बिराद गियानि स्टाइलाव बिसोरो जोंनि समाजनि गेजेराव आरामसे जों जेबो नङा दे होननाय बायदि आरामसे गावबागाव लाइफखौ दैदेनगासिनो दङ। गोदो समावहाय आबै आबौनि खुगानिफ्राय खोनानो मोनबोदोंमोन बे हारिनि मानसिफोरखौ जोंनि न'नि लांगोनायाव बा सिथ्लायावनो गानो होआमोननो, मिथिबाय? आरो बिसोरो माबोरैबा बाय मिस्टेक जुदि जोंनि न'नि सिथ्लायाव बा लांगोनायाव फैबाय अब्ला बिसोर थांखांनायनि उनावनो बिसोर गानाय गसंनाय जायगायाव बिसोर जिरायनाय जायगाखौ दै गोथारजों लानानै फोसाबफिनोमोननो गोदो समावहाय। बै गोदो समनि दानानै दोननाय नेमखान्थिफोरखौ फालिनायखौ जों नुनो मोनला, जेरावनोखि जोंनि हारिया गोबां रोखोमनि बायदिसिना बिथिङाव आलाय सिलाय जागासिनो दङ। दिनै नाय रायजो राजा नोंथांमोन, जोंनि हारिनि गेजेराव मोनसे नेमखान्थि गैया, नाथाय बे नेमखान्थिया मोनफ्रोमबो गुबुन हारिनि गेजेराव दङ। आरो बे नेमखान्थियानो मा मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन? बै हारिनि हिन्जावफोरा गुबुन हारिनि जायखिजाया गुबुन हारिनि हौवा मानसिफोरजों रायलायनो मोना, सोमोन्दो लाखिबोनो मोना, नांनायनि बारा बाथ्रा रायलायनो मोना। सोरबा गामि खाथिनि मानसिफोर दंबा बा सोरबा लोगोफोर दंबा बैसोरजोंबो नांनायनि बारा बाथ्रा बुंनो मोना, लिमिटनि बारगा जेबो बाथ्रा बुंनो बा खामानि मावनो मोना, बिसोरनि नेमखान्थिया, मिथिबाय? बिनि थाखायनो गुबुन हारिया दिनै स्ट्रं, बिनि थाखायनो दिनै गुबुन हारिनि हिन्जाव माहारिफ्रा दिनै स्ट्रं। नाथाय बे नेमखान्थिया जोंनि हारिनि गेजेराव गैया। जे जोङो मा हारिनि मानसि? जों जाबाय बड' ट्राइब। बेखायनो जोंनि मोनफ्रोमबो गामिफोराव बा जोंनि हारिनि गेजेराव मोनसे नेमखान्थि दानांगौ। बे नेमखान्थियानो जाहैबाय मा? जे जोंनि हारिनि हिन्जाव माहारिफ्रा नन ट्राइबेल हारिनि मानसिफोरजों नांनायनि बारा बाथ्रा बुंनो मोना, लिमिटाव थानानै जाखिनि बुंनांगौ जाखिनि मावनांगौ बेखिनिखौ बुंनो हागोन, बेखिनिखौ मावनो हागोन। बेनिफ्राय स्पेसियेलि मोनसे गोख्रोंसिन नेमखान्थिया जाहैबाय मा? जे जोंनि हारिनि हिन्जाव माहारिफ्रा नन ट्राइबेल हारिनि मानसिफोरजों मालाबाबो आन्दोआरि सोमोन्दो लाखिबोनो मोना, मालाबाबो गाज्रि सोमोन्दो लाखिबोनो मोना, मालाबाबो समाजनि हारिनि दानानै दोननाय नेमखान्थिनि बारगा खामानि मावनो मोना। बेफोरबायदि मोनसे गोख्रों नेमखान्थि जुदि जों दायोब्ला जानो हागौ फैबाय थानाय इयुन जोलैयाव दा समाव जाफुबाय थानाय जाबायदि गाज्रि थासारि, बैफोर थासारिखौ जोङो होबथालांनो हागोन बेफोरबायदि माखासे नेमखान्थिनि गेजेरजों। आरो जों सुबुंनि जिउआनो नेमखान्थिनि गेजेरजोंसो गेदेर गोलाव जाबोयो। जेराव नेमखान्थि गैया बेवहाय जेबो गैया, लाथिख'। मोनफ्रोमबो हारिया मोनफ्रोमबो समाजा मोनफा मोनफा नेमखान्थि थायो। थिग बेनि गेजेरावनो जोङो जोंनि थासारिखौ बा जोंनि कन्डिसनखौ नायनानै जे जोङो बेफोरबायदि थासारिनि सायाव माबायदि नेमखान्थि लायोब्ला बे जाबाय थानाय थासारिखौ जों होबथानो हागोन, बेफोरबायदि थासारिनिफ्राय जों माबोरैहाय रैखा मोननो हागोन, बेफोरनि सायाव जोङो गासै बर' हारियानो साननांगौ। साननायजों लोगोसे बैफोर समाज बेरेखा खामानिफोरखौ होबथानो थाखाय माखासे नेमखान्थि दानायनि हाबाफारियाव जोङो आगान सुरनांगौ। बेखिनि बाथ्राखौ आङो गासैबो बर' हारिनि रायजो राजाफोरनिसिम आं खावलायहरो। लोगोसे नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनलायसिगोन रायजो राजा नोंथांमोन। खुलुमबाय।